ini जों जतन सिबो सिनि हा हदा बाय सिनि जमाते हदा सिं ताबक रातै 430 नि लाइमोन यागल थांथां तबे 430 हायकेनो महायजों प्रति बोसोरनो वाइसा सिनि बाबा सिबारि ए आमा त्रिपुरा सरिना जों हायके हदा खुंलायो हायकेनो प्रति बोसोरनो जों हाजार सिनि फनाथिर गथलायो हायकेनो मियाफ्रो जों volunteer kuthumani ingkene जों mo pitra kami pikama moya onnomhon jomatiani boni sobri noksa bono baina oi hake boni pore जों oro volunteer ro जों camp khlaimani yagolo जों oro sara suru jomatia hoda kaisaya sini jotto jati sini jotto tongnai borok jotto sini taku buku sini suru jomate hoda kaisaya jotto jati jot hindu dormo khlainai jotto phaioi जोंनि बाक्सा माथाय खुनो फायो हानि बांगैनो जों सिनि volunteer प्राय 135 जना जों नाजार दं आरो बिसिङो जमातिया हदा छात्र संगठन दं बरक नबो बलायनो हामनाय मारो बरक बलाय सुवा मानि बांगै जोंनो जे पाया साइनो सुवा मानि ताजराति जों पाइटिं दं जासेनि सिबारियाव जेमन हाके सुबाय फायो ताबो इगे मात्रबारि हाके सुबाय फायो ताकलाय आगामी बছর থেকে মানে বসাং থানায় রনি বছর থেকে মোটামুটি তাকলাই একদম মানে প্রায় 20% মতন চিনি যাত্রী নাথি বাংকো হানি বাংবি বিলাই নিচং সামলগনি বছর তংলাই জাল হা আপন যতনো নগনি যখন বাড়ি কে ফাইমানি ইয়াগুলো जों आमाबाई बाबानि आशीर्वाद मावै जतनो वारि के थांलाय जालांथों हमलै जों जत्त साथलाय जाजाल हा ए ताजरातै कोनो असुबिदा बुंलाय जाया हाकेनो जत्त नगो वारि के फिल्म थांलाय जाबो हाय हनैनो जों मेसेज रावमुसो कोनो सिनि अर जागाबो हायनै रक जत्तनो हिन्दु धर्म खलायनाय जत्तनो आगामी बोसोराव बहायनो हायमानो सिनि जमाते हदानि असायबाय केरका थारखबैबाय जों जग्ग माने सु मन्त्र बाय खलायबाय जों असो जरातै जों ताजरातै खलाय दंगो हानि जे मामा जातै चिंख्लायनाय हानि बाबा गरियानो जों ता बोसांगबो बननो लवा जिजाक जों सिनि ओंनाय हानि बागैनो जों ताबो सिगां बाबा सिबारि तै आमा माताबारि तैकेन सुरु खलायबाय जों बोरै खोना आंखेर जों गुमतियाव थानाय गुमतिनि परे ओंखेनो जों बुरिमा बनि परे ओंखेनो कसमा हाकेनो जों बाबा गरिनि सिगां जों बननो जों खलायो हानि बागै जतनो हा हदा बोसारनो पाबनाय जों जाते तिनि मताय ताबो आमाबाई बाबानो जों खुनमानि यागलो जतनो सक्सेस मा होला हा मोटामोटी पाइमा दिगे सहा हानि बागै जतनो मेसेज रमुसो आगामी बोसोराव हायकेनो जत काहा खामा लायबाय जानाय हानि जतनो खुनोवै जय बाबा